हेलो फ्रेंड्स, वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन गासैखौबो आंनि एनबी ब्लगिं यूट्यूब चैनलाव फिन खेनसेबाव बरायहरबाय। दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव मोनसे रेसिपि भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोनहा नायगोन। आङो दामानि भिडिअखौनो लाबोनो हायाखै, जेरावबो थांनायबो जायाखै, ओमफ्राय मबाइलाबो इडिटबो खालामजाया माबा जाया, मबाइलाबो जेबो माबा जाला। बेखायनो दिनैहाय आङो ओरैनो बे जानला मोनला आङो बिन्स आलु ओंख्रि संनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो सानबाय। ओरैनो दसेल' जागोन बे भिडिअआ, बांद्राय गोलाव जानाय नङा। ओमफ्राय आङो नै मैगंखौ रेडि हानानै लाखाबाय, ओमफ्राय नै सामब्राम हानानै लाखाबाय, नैबे आलु बिन्स। ओमफ्राय आङो दा बेखौ फाजा एवगोन आरो, बेखौ गोरानैनो। नोंथांमोनहा नायलांबाय थादो इन्टारेस्टेड दङबा। ओमफ्राय आङो माबानोसै, गेस चालु खालामखाबाय, थाव सेरनोसै। आङो थाव होनानै लाबाय, थावखौ एसे दुंहोनोसै। थावा दुंबाय, जिरा एसे होनोसै, ओमफ्राय नैबेयो हिं, नैबेयो बेखौ एसे होनोसै। होआबाबो जायो बे हिंखौ, ओमफ्राय गेस जायो नालाय मोनायाव आलुफोर जाबा माबा, बेखायनो आलु होदेरगोन नालाय बेयाव, बेखायनो एसे होबाय हिंखौबो। नैबे सामब्राम, बिन्स आलुखौ सोर सोरहा माबोरै सङो अननानै खोन्थाहर लोगोफोर। सोर सोरहा माबायदि सङो। बिन्सआ ओंख्रिबो जाजायो, बिदै होनानैबो फाजाबो जाजायो, अबेयावबा लागायनानै जाजायो, जेरैबो जाजायो। ओमफ्राय जोंना बांसिनानो बेबायदि फाजाल' जायो आरो बिन्स आलुखौ। ओंख्रि बिदै जाफेरा बेयावहाय, बिदैबो जाजायो नङाबा। सामब्रामा एसे पिंक जाबाय नै, ओमफ्राय मैगंखौ होनोसै आङो। बेयाव बांद्राय खामहोद्रायबाबो सामब्रामखौ दा अभारद्राय खामद्रायगोन। बे मैगंजोंनो एसे मोनखाथोंसै, ओंखायनो मैगंखौ होबाय। नोंथांमोनहा फानलुबो जानो गोसोबा बेयावहाय फानलु गोथांखौहाय बेबायदिनो फिसा फिसा गोरलै गोरलै हानानै होनो हायो। ओमफ्राय जोंहा बेयाव दा होनाय नङा, फानलु होनाय नङा बेयावहाय, ओरैनो बिदिनो फाजा आरो। बेयाव दा आङो संख्रि हालदैल' होसिगोन, जेबो होनाय नंला। ओमफ्राय लास्टावहाय माबा होगोन आरो, मा होनो, ब्लेक पेपार पाउदार होगोन लास्टाव, मोनबासो होगोन बेखौबो। बे माबा मस्ला गथा, बै गथा गथा गोसोम गोसोमा, बेनि पाउदार, बेखौ होगोन आरो लास्टावहाय। बेखौ आङो दसे खोबनानै दोनसै, जाहाथे एसे मोजाङै रुइयो। गेसखौबो स्ल'आव खालामसै, नङाबा दा खामलायगोन। गेसखौ फिसा खालामसै, स्ल' फ्लेमाव होनानै फोमोननोसै। हालदै संख्रि होनोसै, संख्रि, हालदैखौ बारा होनाङा, बिन्सआ गोथां गोथां बिदियैनो साइज नुयो, नुनायावबो ग्रिन ग्रिन साइज नुयो। ओमफ्राय जानायावबो हालदैया बाराबाथाय बांद्राय गोथाव मोनजाया, बोरैबा हालदैनि टेस्ट मोनजायो। बेखायनो हालदैखौ एसेल' होनांगौ। दसेनो मोनो, बेबो बांद्राय गोबाव लाया। 10-15 मिनिटसोजोंनो जायो। ओमफ्राय ओंख्रि मोनगौमानि नेमबु पानि लोंनोसै।
साहाबो लोंनाय जायासै दिनैहाय, ओंखायनो बेखौनो लोंनोसै। बोथोराबो गरम, एसे थान्दा मोनथोंसै। सिनि पाउडार, एसे गोदैबासो मोजां मोनोलां, बांद्राय गोखैबाथाय लोंनो हाया। ओमफ्राय नैबे ब्लेक सल्ट, संख्रि बेयो बारा जाबाय खोमा। आं जेबो होआ बेयावहाय, दै लाबाय, दै सादा ओरैनो नर्माल दै, ओमफ्राय लेबु होबाय। लेबुखौ आङो खावसे होबाय, कापसेल' नालाय, ओमफ्राय खावसे होबाय आङो। ओमफ्राय सिनि गुन्दै होबाय, सुगार पाउडार, ब्लेक सल्ट, लेमन, नर्माल वाटार। ओमफ्राय बेखौ आङो फ्रिजआव दसे दोनसै, 5 मिनिटसो, एसे थान्दा जाथों, ओमफ्राय दा लोंनोसै आङो। मोनहां मोनहां जाबाय, 5 मिनिटसोनि उनावनो मोनसिगोन। एसे रुइनो नांबावगौ, 5 मिनिटसोनि उनावनो कमप्लिट रुइजोबसिगोन आरो बेयो। 5 मिनिट्स खोबनानै दोनबावनोसै आङो। फाइभ मिनिट्स जाबाय, मोनबाय नै। बेयावहाय ब्लेक पेपार पाउडार एसे होनोसै, मोनबायबो। ब्लेक पेपार पाउडार होनोसै। मेगननि थाखाय बिराद मोजां बेयो, बे गलमेरिस पाउडारा। बेखौहाय ओंख्रियाव एसे एसे इउज खालामनो हायो, बिदि भाजाफोर माफोराव। ओमफ्राय बबेयावबा होनाङा आरो, नङाबा बिनि ओंख्रिखौ टेस्ट गोथाव मोनजानाय नङा। ओमफ्राय मायावबा बिराद गोथाव जायो आरो बिनि फ्लेभारा। ओमफ्राय बबेयावबा मिलाया, बेयो होजाया। ओमफ्राय बेयो मेगननि थाखाय मोजां आरो, बे दाउदैनि आमलेटफोर एवनाय मानाय बेफोराव आमलेटफोराव एसे होजायो। ओमफ्राय बै दाउदै बयल खालामनायावबो हाखावनानैहाय संख्रि ओमफ्राय बे ब्लेक पेपार पाउडार बेखौ होनानै जायोबा गोथाव मोनो आरो। ओमफ्राय मेगननि थाखायबो मोजां बेयो। ओमफ्राय मोनबाय, गेस बन्द' खालामसै। बेनोमोन लोगोफोर आंनि दिनैनि रेसिपि भिडिअ'आ। नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट्सआव खोन्थाहरदो माबायदि, आरो सोरहा माबायदि सङो बिन्स आलु ओंख्रिखौ। ओमफ्राय चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालाम चेनेलखौ, जाहाथे नोंथांमोननियावहाय आं जेब्लानो गोदान भिडिअ होयो अब्ला नोंथांमोननियाव नटिफिकेसन थाङो। बेनि थाखायनो नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै लादो चेनेलखौ, आरो बेल आइकनावबो थुनानै अलाव होनानै लादो। होनबानिया आं जेब्लानो भिडिअ आपल'ड होगोन होनबानो नोंथांमोननियाव फार्स्ट भिडिअआ थांगोन आरो। मोजां मोनोबा आरो बिदिनो आंनि चेनेलावहाय बिदिनो रेसिपि भिडिअ नुनो मोनगोन। ओमफ्राय ब्लग भिडिअ अबेबाफोर बेरायहैनाय थांनाय जायोबा आङो ब्लग बानायलाबायो ओरैनो। भिडिअखौबो बांद्राय मोजां बानायनो रोंखाया, ओरैनो जानला मोनला आरो। नोंथांमोनहा नायनो मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामदो आरो, नोंथांमोननि गोसोसै। थेंकिउ लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। एसेयावनो फोजोबनोसै भिडिअखौ। गोजोन्थों।